खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय UBPO आफादनिसिम गोख्रों फिनजाथाय जेराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथाजों लोगोसे BKWSC आबो गोरोबथा जादोंमोन नाथाय UBPO नि जा दैदेनगिरिफोर लोगोसे बे समाव मख'ग्रोनांगोन जे BKWSC एबा बिटिआर गोजोन गोरोबथाया NDB UBPO दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै एबा खौसेयै बे गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन नाथाय बेनि गेजेराव UBPO आफादनिफ्राय बे समाव सनितपुरनि जेंना NDB फोरनि जेंना गोरोबथाफोरनि बिटिआर गोरोबथाफोरनि जेंनानि सायाव फंसेबो बाथ्रा बुंफेराखै दिनैसिमबो जिल्ला बेंगिरिजों दिनैसिमबो रायजो सरकारजों मन्त्रि MLA जों फंसेबो बाथ्रा सावरायाखै होननानै बे समाव गोख्रों फिनजाथाय होदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय UBPO आ सनितपुरनि बर' गामिफोरखौ BKWSC आव सोसननो नाजानायनि सायाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिनजाथाय थारैनो बे समाव बेसेबां गनायजाथाव जाय सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुर ओनसोला गोलाव बोसोरनिफ्रायनो BTC एबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सोसन जानो थाखाय रोजा सुबुंफोरा मुंख्लं जानो गोनां जादों बैबायदि सनितपुर आरो बिश्वनाथ गहपुरनि एबा गहपुर ओनसोलखौ BKWSC नि दैदेनगिरिफ्रा BKWSC आवसो सोसननायनि एबा हाबसुनायनि गोबां बे समाव बाथ्रा बुंफैदों होननानै अजद दैखांदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेजों लोगोसे गोबां सोंथि खालामदों मा जाहोनाव NDB नि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांनि सायाव बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय BKWSC नि दैदेनगिरि एबा UBPO आफादनिफ्राय मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै सनितपुर बिश्वनाथनि जा हानि जेंनाफोर बे हानि जेंनाखौ मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै जाय बाथ्राखौ बुंनांगौ बै बाथ्राखौ बुङालासिनो जे सनितपुर बिश्वनाथ गहपुरखौ BKWSC आवसो लांफिननायनि बाथ्रा बुंनाया बेसेबां गनायजाथाव थारैनो माब्रै दैदेनगिरि UBPO आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे समाव मोनसे गिदिर सुंलुआ सिखारदों दानिया फैदो बिदिब्ला सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय UBPO आफादनि दैदेनगिरिफ्रा जे ना NDB फोरनि इसुनि सायाव बाथ्रा बुंदों ना बिटिआर गोजोन गोरोबथानि दफानि सायाव बुंदों ना BKWSC नि ना हानि जेंना फंसेबो बाथ्रा मा जाहोनाव बुङाखै बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि फिनजाथायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि जोङो बेखौ रोखायै मिथिनाया मोजां आरो बिथांमोना मिथिखायो जे बिथांमोना सागनगिरि हिसाबै जे बिटिआर गोजोन गोरोबथानि 9.4 दफा बायदियै जे बेयाव हाइनास एन्ड नन हाइनास क्रिमिनेल केस उइथड्र खालामनायनि बाथ्रा बेयाव रोखायै लिरनाय दंखायो बेनिखायनो UBPO नि मानगां दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै मिथिखायो जे NDB फोरनि केसनि उइथड्रनि सायाव दा बेखायनो बिथांमोना आसाम सरकारखौसो बाथ्रा बुंनांगौ आरो भारत सरकारखौसो नारसिननांगौ जे बे दफायाव लिरनाय बायदि 9.4 खौ जाहाथे थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनानै थाबैनो जेलाव थाबावनाय आद्रा थानाय NDB जेरै जोंहा NDB नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दाबो दङ बिथांखौ उदां खालामनांगौनि बाथ्रा दा दिनै जोङो UBPO एबा जों BKWSC नि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो मालाबाबो बेबायदि बाथ्रा बुंनाय खोनायाखै जे मालाबा रन्जन दैमारिखौ रिलिज खालामनांसिगौ होननानै दा गोबां जोङो संगठनफ्रा बुंदों एबसुआ बुंदों थुनलाइ आफादा बुंदों मालाबा सोरबा आफादफ्रा बुंदों नाथाय जोङो UBPO निफ्राय मालाबा बुंनाय खोनायाखै जे रन्जन दैमारि बिथांखौ रिलिज खालामनांगौ होननानै दा बेखायनो जोङो बेखौसो बुंनो सानो बैफोर जाय मेन इस्युसफोर गिदिर जोंनि बर'नि माने गोनांथार हाबाफारिफोर बेफोरनि सायावसो UBPO नि दैदेनगिरिफ्रा हाबा मावनांगौ मानोना गोबां NDBफ्रा दिनै जेलनिफ्राय उदां जादों केसा जोबाखैब्लाबो दिनै गावनि न'आव फैनानै मावनानै जानो खाबुखौ मोनदों दा दिनै बे खाबुखौ 9.4 नि गेजेरजों मोनदों दा बेखायनो रन्जन दैमारिखौबो बे एखे सेम क्राइटेरियानि गेजेरजोंनो बिथांखौबो थाबैनो रिलिज होनांगौ आरो बिनि थाखाय आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिनथारनांगौ होननानै जोङो UBPO नि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों दा बेजों लोगोसे आङो बेयावनो सरजाबफानो सानदों जे BTC नि हाग्रामा गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिसायख'थिनि सिगां गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा NDB फोरखौ थगायबाय बा NDB फोरखौ दिनै माने फानबाय होननानै गोबां बाथ्रा बुंदों आरो गावसोर खुंथायाव फैयोब्ला रन्जन दैमारिखौ बिसोर 1 दानावनो दिहुनगोन होननानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन नाथाय जोङो नुनो मोनबाय दिनै जायफ्रा बिसायख'थिनि सिगाङाव गोबां मानसिफोर बुंदों आङो दिनै नाम लाजोबनो सानाखै बयबो मिथिगोन दा बै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन जे बिसायख'थिनि उनावनो 1 दाननि उनाव रन्जन दैमारि एक्स NDB फोरनि केसखौ फोजोबगोन आरो रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोगोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन नाथाय दिनैबो 1 बोसोर जानोसै BPF सरकारा
दा दिनै हाग्रामा दैदेननाय सरकारा दिनै 1 बोसोर जानोसै नाथाय बिथांमोना दाबो गरसेबो मोनसेबो जिनिस दिनै मुं थानाय बायदि हाबा मावनोथ' हायाखै लोगोसे रन्जन दैमारिखौ दिहुननायखौ बाद होनानै बिथांमोना दिनै रन्जन दैमारिनि सोमोन्दै फंसेबो बाथ्रा खौरां बिजोङाव बुंनायखौ आं दिनै खोनायाखै दा नांला बंसा बिथांमोना प्रमद बर'खौ ब्लेम होनाय एबसुखौ ब्लेम होनायल' जोङो दिनै खौरां बिजोङाव हाग्रामा बिथांखौ बुंनाय खोनादों दा बेखायनो आरो फारसेथिंजाय बिकेडब्लिउसिआव माखासे थालांनाय गामिखौ सोनो नागिरदों बेयाव नंगौ दिनै बिकेडब्लिउसिआव गामि सोनो नागिरनाय खारनाव जों बेयाव स्पष्टखा जे सनितपुर जिल्लाया कमप्रमाइज खालामोब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जानाय समावनो जों सनितपुरा कमप्रमाइज खालामनो हागौमोन दा जायनि थाखाय जोङो 2 बोसोर नेदों दा 2 बोसोर नेनायनि उनाव दिनै जोङो बिकेडब्लिउसिआव कमप्रमाइज खालामनांगौनि खुनु बाथ्रा गैया दा बेखायनो जोङो गोबाव जाबाय आरो दिनै जों मिथिगौ गणतान्त्रिक भाबै जोङो बिटिसिआव भट होनोबो थांनाय 5थि बिसायख'थियाव जों भट होनो मोनबाय जों बिटिसिनि थागिबि जाबाय आद्रा गामिया दा दिनै आद्रा गामिया आरोबाव जाबावनांगौ दङ सोबावनांगौ दं दा बेनि थाखाय खामानि मावनांगौ दं दा बेखायनो इउबिपिअ मानगोनां बिथांमोना जि बिकेडब्लिउसिआव सोनायनि जुजा खालामदों जोंनि ओनसोलफ्राव गुबुन ओनसोलफ्राव मेल मिटिं खुंनानै बेखौ बन्द खालामनांगौ आरो पूर्णांग भाबै बड'लेण्डआव सनितपुर जिल्लानि बर'फोरखौ सोनांगौनि थाखायसो खामानि मावनांगौ होननानै दिनै सनितपुर जिल्ला एबसुआ स्पष्ट भाबै खावलायहरो